दिनै बडि पारमिसन जोंनि बे बिबान सोलाय सोल'आ मोजाङै मोजां जाफुंसार जानानै थांबाय। हेल' रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि बे गुबुन मोनसे भिडिअआवहाय बरायबावनाय जाबाय। दिनैनि भिडिअआनो जागोन जाहैबाय बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशननि सायावहाय। दा आं बेखौ नोंथांनो एसे फोरमायथि हरनो गोसो जादों, बिनिखायनो आङो नैबे भिडिअखौहाय बानायनाय जाबाय। थांनाय सानसे सिगां बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशननि जायफ्रानाखि दैदेनगिरिफोर, बै दैदेनगिरिफ्राखौहाय सोलाय सोल' खालामजोब्बाय। हयथ' नोंथांमोना मिथियाखैबो जानो हागौ। बिनिखायनो आङो नोंथांमोनहाय नैबे भिडिअनि गेजेरजोंहाय मिथिहोनो होननानैहाय नैबे भिडिअखौहाय बानायनाय जादों। दा नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो फारियै, अब्लानो नोंथांमोना मिथिलांगोन सोर जाखो दानि गोदान दैदेनगिरिफ्रा, दानि बिबानगिरिफ्रा। दा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांब्लानो जाबाय, अब्लानो बुजिजोबगोन गासैखौबो। बिथांमोना भिडिअनि गेजेरजोंनो रोखा रोखा खोन्थाखादों, आंनो ससे क्लिप भिडिअ हरदों। बे भिडिअ क्लिपखौ आङो नोंथांमोननि सिगाङावहाय सालायनानै हागोन आरो बिनि गेजेरजोंनो नोंथांमोना मिथिनो मोनगोन। थांनाय सानसे सिगां सासे जोंनि उदालगुरिनि बर' आइजोआ बेंगलरावहाय बिउटि पार्लार मालिक जानो हानाय नैबेनि आङो भिडिअ बानायदोंमोन। दा बे भिडिअ बानायनायावहाय गोबां मानसियानो लकेसन बिदों आरो नाम्बार बिदों। बिनिखायनो आङो बै बिउटि पार्लारनि लकेसनखौहाय बै भिडिअनि मोननैबो भिडिअनि डिसक्रिपसनाव आङो होनानै दोननाय जाबाय। नोंथांमोना थांफिननानैहाय चेक खालामहैबानो मोनगोन आरो बे जायगाया बबे जायगायाव गोलैयो नोंथांमोना हमदांनो हागोन। दा बेखौ आङो नोंथांमोननो खिन्थालांबाय। बे लकेसनखौ आङो मानो होनो गोनां जादों, आङो सिगां होआखैमोन, माने आं बेफोरबायदि जानाय नङा सानदोंमोन। माने दा आङो रिप्लाइ खालामख'नो हायाखै माखासे मानसिफोरनोहाय, सोरबा लकेसन बियो, सोरबा नाम्बार बियो। बिनिखायनो आङो नोंथांमोना लकेसनखौ मोनब्ला डाइरेक्टलि थांनानै लोगो हमहैगोन होननानै साननानैहाय बे पार्लारनि लकेसनखौहाय बाजैनाव बिहरनानैहाय डिसक्रिपसनाव होनानै दोनबाय आङो। नोंथांमोना थांनानै चेक खालामहैनो हागोन आरो बाजैजों लोगो हमहैनो हागोन। दा नोंथांमोना बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशननि भिडिअखौहाय नायलांदो। गिबियावनो बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशन आफादनि जानानै बयनिसिमबो खुलुमनाय जासिहरग्रोबाय। जों दिनै बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशन आफादनि जानानै गासै जोंनि बर' हारि एबा बिटिआर हालामाव थानाय रायजो राजा नोंथांमोननिसिम जोङो फोरमायहरनो सानदों एबा मिथिहोहरनो सानदों। माने जोंहा दिनै BBWA आफादा जोंहा BBWA आफादा मोनसे नेमखान्थि एबा टार्म्स एन्ड कन्डिसन दानानै दोनखानाय हिसाबै जोंहा 2 बोसोर जोंहा थि खालामनानै दोनखानाय दंमोन। दा बेवहाय जोंहा 2 बोसोरजों जोंहा बडि पारमिसन जायो। दा बेवहाय जोङो 2 बोसोर जानायलाय दिनै जोङो बडि पारमिसन खालामनाय जाबाय। दा बेनिफ्राय जोङो गोदान बिबानगिरिफोर जोङो दिनै सायख'नानै लानाय जादों। दा आङो बे गोदान बिबानगिरिफोरखौ नोंथांमोननि सिगाङावहाय दिनै सिनायथि होनो सानदों, बा जोंनि सरकारनोबो आङो सिनायथि होनो सानदों, आसाम सरकार एबा बिटिआर सरकारनि रायजो राजा नोंथांमोननो। दा आङो गिबियावनो सिनायथि होग्रोनो सानदों बिथां जोंनिनो बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशन आफादनि रायजो राजाजों दाजानाय बिथां गाहाय आफादगिरि मिस्टार प्रेमजित औवारिखौ। बिथाङानो जोंनि BBWA आफादनि गाहाय आफादगिरि। दा नैथियाव आङो सिनायथि होनो सानदों गाहाय नेहाथारि हिसाबै जा सायख'नाय जादों रायजो राजानि हेफाजाब लानानै। दा रायजो राजानि मथै जोंहा गाहाय नेहाथारिखौ सायख'नाय जादों बिथां अमृत बसुमतारीखौ। दा आरो बिनिफ्राय जोंहा भाइस प्रेसिडेन्ट हिसाबै जोंहा सायख'बावनाय जादों बिथां जगेन मोसाहारि बिथांखौ। दा जोङो आसा खालामो बे जे गोदानै दाजानाय बे बिबानगिरि एबा बडिनि मानसिफोरा आफादनि थाखाय एबा हारिनि थाखाय मोजाङै मोजां खामानि मावलांगोन होननानै, जोङो बर' हारिनि जौगाथिनि थाखाय खामानि मावलांगोन होननानै जोङो आसा खालामो। आरो जोङो बेखौनो बयनिसिमबो फोरमायहरनाय जायो जे जोंहा दिनै बडि पारमिसन जोंनि बे बिबान सोलाय सोल'आ मोजाङै मोजां जाफुंसार जानानै थांबाय। दा बेखिनियानो नोंथांमोन, गोजोन्थों। जय बर' हारि! जय बर' हारि!